खुलुमबाय। गिबियावनो पिजि निउसआव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। सेथि रादाबखौ होनो लादों। 17 जानुवारि रबिबारखालि कक्राझार जिल्ला गरखा फरायसा आफादनि खुंगा 17थि नै बोसोरारि जथुम्माया जिल्लानिनो गाहाय महकुमानि सिङाव थानाय सिमुलतापुरआव जानानै थाङो। बे मेलनि गेजेरजों आफादनि लेङाइ आफादगिरि दिलीप गजिरियेला आसाम सोरखारखौ थांखिनानै सोंथि खालामदों दि आसामाव थानाय गरखा सुबुंफोरा ट्राइबेलनि मोननो हानाय मोनथाय आरो खाबु थासेयावबो मानो गरखा हारिनि सुबुंफोरनो ट्राइबेलनि मोनथायखौ होआखै होनना बुंथिदों। बेनि गेजेरजोंनो बिथाङा बुंबावदों दि भारतनि मोनसे संबिजिरनि सिङावनो थानाय नांजाबफानाय रायजो सिक्किमाव थानाय गरखाफोरा जुदि मोनसे हारिसा महरै ट्राइबेल जानो हायोब्ला आसामाव थानाय गरखा हारिनि सुबुंफोरा बे मोनथायनिफ्राय मानो नेवसिनानै दोनजाखो? बेनिखायनो फैबाय थानाय समाव आसामाव थानाय गरखा हारिनि सुबुंफोरखौ जोबोर खम समनि गेजेरावनो मोननो गोनां मोनथाय बायदियै ट्राइबेल मोनथायखौ होनांगौ होनना आसाम सोरखारखौ खावलायदों। हादोरनि चिफ इलेक्शन कमिशनार सुनील अरोरा 19 जानुवारियाव आसाम दावबायगोन। जानो गोनां 2021 नि आसाम आयेन आफाद बिसायख'थिनि थाखाय हादोरनि बिसायख'थिनि आय'गआ आसाम दावबायगोन। सानथामनि हाबाफारिजों फैगौ 19 जानुवारियाव आसाम दावबायगोन। हादोरनि चिफ इलेक्शन कमिशनार सुनील अरोरा, इलेक्शन कमिशनार राजीव कुमार आरो सुशील चन्द्रजों लोगोसे आय'गनि सानैसो मावसुमाफोरा। मख'नो गोनांदि हादोरनि बिसायख'थि आय'गनि हानजाया रायजोनि बिसायख'थि आय'ग, डिजिपि, एडिजिपि, डिसि, एसपि, नखरनि बिफाननि गोजौ थाखोनि मावसुमाफोरजों सावरायलायगोन। साहा-सानजा खोन्दो रेल बिफाननि मावख'आव मोनसे सोमोनांथाव जाख्ल'नायनि जाथाय सोराङाव फैदों। रेल बिफाननि खामानि होनो थाखाय सिखावै लायो 1 कौटि रां। रबिबारखालि गुवाहाटीनि मालिगाव सिबिआइआ 1 कौटि रांजों लोगोसे इन्डियान रेलवे इन्जिनियारिं सार्भिसनि सासे गागि मावख'गिरिखौ खानो हादों। गुबुन फारसेथिं बे एखे समावनो आसामजों लोगोसे दिल्ली, उत्तराखन्ड आरो गुबुन मोननै रायजोनि खमैबो मोन 20 जायगायाव नायबिजिरनानै माखासे बेले-बेजेनि गुमुर मोन्नाय जादों। साहा-सानजा रेल बिफानआ खामानि मावनो होनायनि मुङाव 1 कौटि रां लानानै हमजानाय महेन्द्र सिंह चौहान मुंनि मावख'गिरिया 1985 मायथाइनि आइआरएस अफिसारमोन। हमनो मोननायनि उनाव सिबिआइआ अफिसार बिथांखौ गावसोरनि आवथायाव लादों। मख'नो गोनांदि साहा-सानजा खोन्दो रेल बिफाननि मालिगावआव थानाय मावख'आव अफिसार महरै खामानि मावनाय महेन्द्र सिंह चौहानखौ हमनो मोननायजों लोगोसे खामानि होनायनि मुङाव सिखावै लानाय 1 कौटि रांखौ बोखांनो हादों। पाकिस्ताननि सिन्धु हादोराव भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मदिनि सावगारिजों जोंगा-मागा लामाफोराव दिन्दां दं। बेल' नङा, सिन्धु हादोरनि थागिबिफोरा आखाइ-आखाइ पस्टार लानानै मोनसे गिदिर सुबुंनि दोलोआ हानजा सुरनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि रबिबारखालि राजा लामायाव हानजा सुरनायनि गुबै थांखियानो जादों सिन्धु हादोरखौ पाकिस्ताननिफ्राय उदां खालामनायनि दाबि। बे हानजा सुरनायाव हादोरनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मदि सावगारिजों लोगोसे गुबुन गुबुन हादोरनि दैदेनगिरिफोरनिबो सावगारि लानानै पाकिस्ताननि राजा लामायाव उदांस्रि स्ल'गानजों अख्रां गोमसारहोयो। हानजा सुरनाय सोमावसारगिरिफोरा बुंथिनाय बादिब्ला सिन्धु हादोरा सिन्धु सोदोमस्रि आरो गुदि धोरोमारि सुबुंफोरनि आंगो थाखुलि। नाथाय 1947 मायथाइयाव ब्रिटिशफोरा आयेन बेरेखायै सिन्धु हादोरखौ गावसोरनि आखायाव लानायनि उनाव पाकिस्ताननो गथायना होदोंमोन। नाथाय समफोराव सिन्धु धोरोमनि नोगोरारिफोरनि सायाव सोद्रोमथि गैयै गोबां हिंसायारि जाथाय खालामबोदों पाकिस्तानआ। नाथाय सिन्धुआ गावनि जारिमिन, हारिमु आरो रावनि थामोनथा दं। बेनिखायनो बिसोरो पाकिस्ताननि सिङाव थानो साना, अराय उदां जानो लुबैयो।